बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै दंफैयोलाय आङो खालामाथि इक' टुरिजम स्पटआव ओमफ्राय दिनैबो गोबां बेबायदिनो पिकनिक जाग्राफोर दंफैयो आरो ओमफ्राय जास्ट आङो फैबाय ओमफ्राय लोगोफोरजों जाला जालि जानानै थांसै आरोना दिनैहाय ओरैबायदि जिथुनाखि दाख्लैहाय बिडिसि कनफारेन्स जादों बेयावहाय जायफ्रा भलन्टियार महरै दंमोन बिथांमोनाबो दिनैहाय बे खालामाथि इक' टुरिजम स्पटआवनो लास्ट बेबायदिनो पिकनिक जानो फैदों आरोना ज'नो इन्जयनो ओमफ्राय दा दिनैबो दङ ओमफ्राय नै जोंना बे ब्रादार बेंग्लाय बिथाङा मालाबाबो खालामाथि इक' टुरिजम स्पटखौ नुफेराखैमोन ओमफ्राय हाजो आगरखौबो नुफेराखैमोन दा आंखौ बुंनायलाय थेव अननानै दिन्थिहै दा आं ज' लानानै फैफानाय जाहैबाय आरोखि ओमफ्राय दा नायलांदो ओमफ्राय आंथ' सिगांनिफ्रायनो लाबोबाय थाखाबाय नङा होमबा भिडिअ ओमफ्राय जास्ट ओरैनोल' आरोखि ना दिनैनि भिडिअआ नायलांनो हागोन दा बेयावहाय संगासिनो दङ नै ओरैबायदि सारायसे एवखाबाय आरोना बोरमा खासिसो दै बेलेग नङा नै ओरैबायदि बरियाल' होबाय नैबे बसा बरियाल' एवखादों दा एवनायालाय एवदोंमोन मा जाहैयो लास्टआव नायनोसै दा बिदि आरोखि ना ओमफ्राय ओरैबो नै बोरमा जायैफोरनि थाखाय दाउ दं बेबायदि आरो एभेलेबेल हनै लादुआ सैलायना लाबोखाबाय आरो बिसोरो ओमफ्राय नै बेयावहाय अमा हांदों आरोना नैबे बसा गुजु गुलायखाबायलां नै बरियानो थांनायाव एक्सपार्टखा दा एक्सपार्ट औ जानोला फै दा दा बेबायदि आरोखि ओमफ्राय ओरैहाय गलटेकआवबो थांलादों मानसिफ्रा दा बेबायदिनो ओंखाम जानायनि लाहार फाहार जाबाय नै फैनायजों लोगोसे एसे एक्सप्लर खालामनानै देखायलांनोसै आङो बिथांमोनानो दाख्लै बावैसो बिडिसि कनफारेन्सआव ओरैबायदि थैहाब थांहाब खाथिबोदों आरोना मावबोदों भलन्टियार हिसाबैहाय दा बिथांमोना कनफारेन्स जोबनायजों लोगोसे बेफोरबायदि पिकनिक जादों आरो नै खालामाथि इक' टुरिजम स्पटआव बै ग्रिना बेबायदिनो हाजो आगर जाहैबाय दा बेबायदि आरोखि नै फंबायमोना जाबाय बयबो मानो होनना बुङोब्ला खस्थ' खालामनानै बिथांमोना ओरैबायदि जाजेननायनिफ्राय जोबजासिम मावख्रुबबाय दा बिराद मोजां मोजां खायद'नै बोरमा खासि लाबोदों बोरमा जायैफोरनि दाउ बेबायदि आरोखि नै दा नै बेबायदि आरोखि नै आदायाबो बेबायदि खालामाथि इक' टुरिजम स्पटआव दिनैहाय पिकनिक जाफैदों ओमफ्राय फिलिंस माबायदि मोनखो एकदम बरिया एकदम गोसोखौ फ्रेश मोनफैयो एसे साननाय टेनसनफोरखौ फ्रि खालामफैनोब्लाबो फै बयबो दा बारहावा मोजां दा जिथुनाखि दाख्लै बिडिसि कनफारेन्सआव खाथिबोनाय भलन्टियारफ्रा गासैबो बेवहाय जाफैजोब्बाय ना आदा औ गासैबो फैजोब्बाय जोंनि भलन्टियार्सफोर सभा जोबनानै मेंनायफोरखौ एसे फ्रेश खालामफैबाय गोसोफोरखौ फुरथि खालामफैबाय बयबो रंजाबाय गोजोननाय मोनबाय जोंबो गथ'फोरखौ गोजोन होफैनायनि थाखाय दा बेबायदि आरोखि ओमफ्राय नै बैजों दङ जाहैबाय जिथुनाखि आउट अफ कान्ट्रि भुटान बे भुटाननि फौजिफोर दङ आरोना बैयावहाय जिरायनानै दङ आं जुम्बुनि नैबेयावहाय बैसोरो भुटान पुलिसफोर आरो आर्मिफोरबो दं बेबायदि आरोखि खालामाथि इक' टुरिजम स्पटआव फैनायजों लोगोसे जोंना ब्रादारा नै ओरैबायदि दामि बुस्थुखौनो मोनबाय माने होनना बुंब्ला आं बेखौ बुंथ'ला दै ओरैबायदि दामि बुस्थुखौनो मोनखाबाय बियो नै नायनानै लानो हागोन नै ओमफ्राय बे बुस्थुखौ अबाव मोनबोखो नोङो ब्रादार खालामाथि औ हाजोआवहाय औ दा बेखौहाय दै सिंनिफ्राय हाननानै लाबोदों दा न'आव दोनहैसिगोन ने ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैबायदि मैलुबान बुस्थु मुलि मोनबावबायना आङो नै बे बुस्थुखौहाय आं न'आव लांगोन बे बुस्थुखौ आं नागिरनानै मोनामोन दै दिनै मोनफैबाय आङो नै बोरैबा थाग थिग आंनि बाहायग'आव मोनदों आरोखि नै दा लोगोफोर बयबो ओंखाम जाखांजोब्बाय ओमफ्राय आं थाबावगौमोन ओमफ्राय बिथांमोनाबो थांथ'वा नै जायफ्रा बेयावहाय भलन्टियार ग्रुप पिकनिक जाफैदों बिथांमोनाबो थांथ'वा 1 घन्टा बा 1.5 घन्टासो थाबावगोनो ओमफ्राय जोंना नैबे एसे नैबे खंख्रा सुन्दाय गोनांखौ गियो आरोना ओरैनो मानसियासो एसे सिङाव दस दं नामाथाय बिदिसो सन्देह खालामबाय आङो ओमफ्राय दा
थांनो लिंबाय माथो उफाय दा थांनांसिगोन ओरैनो लाबा गिखायो आं हाग्रानि जुनारफोरखौ नंगौखौ होनखोना आंनिखौ नंगौरा अखाल बै दंफां थिखिनियाव गाखोना थानायखौ नुवाखै नोङो लाल बिथियावहाय आखि दंफाङाव आं गिनानैनो गुन्था बायदि ओमफ्राय दा माथो उफाय ना एसे रिस्कि जायो हाग्रायाव फैनाय हिसाबैहाय दा थांनायसै बहायबा सौदुरबायला जेनेबा गोदान सोदान गिनोबो हागौ बियो दा गावनो एसे कनफिउस जागासिनो दंखायो एसे ओंखारगोनलै होनगासिनो आंखौ दहनफ्राय ओंखारनायालाय ओंखारखायो दा लाना थांनायसै आं माथो उफाय